मा नोंथाङाबो सासे साक्सेसफुल इउटुबार जानो गोसो दं नामा? दिनै सासे साक्सेसफुल इउटुबारनि सोमोन्दै सावरायगोन। बे साक्सेसफुल इउटुबारनि मुङानो जाबाय मनुज दे। आं स्क्रिनाव होनानै होगोन लोगोफोर। बे बर' नङा, हारसाबो नङा, बेलेग जाथि। जुदि गोसो दं अब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नाय। बिथाङा दा इउटुबनिफ्रायनो लाख लाख थाखा खामायगासिनो दं लोगोफोर। सासे साख्रि आवलानिफ्रायबो बांसिन माने बेथननिफ्रायबो बांसिन फैसा आरजिगासिनो दं लोगोफोर इउटुबनिफ्राय। जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि सासे साक्सेसफुल इउटुबार दं नामा लोगोफोर? दंना गैया कमेन्ट खालामहर लोगोफोर। लोगोसे जोंनि बर' हारियावहाय बेबायदि साक्सेसफुल इउटुबार जानो हागोन ना हाया नोंथांमोनहा कमेन्टआव दे खोन्थाहर लोगोफोर, दानो खोन्थाहर। बिथाङा जे इउटुबाव फैनानै दा माब्रै फैनानै लाख लाख कौटि कौटि खामायगासिनो दं नोंथांमोननो आं बिनि सोमोन्दै एसे खोन्थागोन लोगोफोर। बिथाङा फार्स्टआवहाय मारै मारै भिडिअ बानायनानै मारै बिदि लाख लाख खामायग्रा जाखो नोंथांमोनहा बे भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर, दानो जोबजासिम नाय अब्लानो मिथिगोन। बिथाङा मथा मथि 6-7 बोसोरनि सिगांनिफ्रायनो भिडिअ खालामनानै दिनै 2024 सिमावहाय बिथाङा माने साक्सेसफुल इउटुबार जानो हाबाय आरोखि ना। बिथाङा दा माने न' बां गारि मथर गासिबो बायजोब्बाय, गावनि भिडिअ बानायग्रा स्टुडिअ गासिबो कमप्लिट माने साक्सेस, माने सासे साख्रि आवलानिफ्रायबो देरसिन जानो हाबाय लोगोफोर बियो। दा नोंथांमोनहा माने बिदि भिडिअ बानायलाबायदों होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन। मानोना आं बे भिडिअनि सायावहाय माने एसे फोरमायनानै नोंथांमोननो मिथिहोनो लुबैदों आरोखि ना। बिथाङा फार्स्ट इउटुब चेनेलखौहाय माने भिडिअ हगारजेननाया जाहैबाय जोंहा 2016निफ्रायनो सुरु खालामदों बिथाङा। दा नैबे 2014सिम मथा मथि 7 बोसोर 8 बोसोरानो जाहैबाय लोगोफोर। बिनिफ्राय बिथाङा फार्स्टआवहाय भिडिअखौ माबादि खालामनानै दासिमावहाय माबादि खालामफैखो नोंथांमोननो आं शेयार खालामगोन। बिथाङा माने फार्स्ट भिडिअ बानायजेननायावहाय नोंथांमोननो आं स्क्रिनाव देखायगोन। बिथाङा माने भिडिअ खालामजेननायावहाय गोजौ बे सिरियावहाय थानानैनो मबाइल दाम खमनिजोंनो सुरु खालामजेनदों लोगोफोर। बिथांखौ नायोब्ला माने दानि जुगावहाय नायथावजाया सानगोन आरोखि ना। सिगां बियो फुरा माने मिडल फेमिलिबो होनजाला, जिखुनु जाया गैजाखायामोन आरोखि न'आवहाय बिथाङा माने। ओमफ्राय बिथाङा माने इउटुबावहाय फैनानै माने गावखौहाय लासैनो ग्र' खालामनो बा बयजोंबो सिनायजानो बा इउटुबनिफ्राय फैसा खामायनो होननानै फैनानै बिथाङा माने इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामबाय। बिथाङा बिराद खस्थ' खालामदों आरोखि ना। दानाथ' खस्थ' खालामनांला, ओरैनो माहाजोनखाया भिडिअ मोजां बानायबानो दसेनो ग्र' जायो। मोजां भिडिअ बानायनो हाबानो। बिथाङा फार्स्टआवहायबो माने रावनिबो सापर्ट मोनाखै भिडिअ खालामदोंब्लाबो, अब्लाबो बिथाङा बानायलांबाय थादों। 2-3 चेनेल डिलिट जाजादों आरोखि ना लोगोफोर। बिनिफ्राय उनावहाय लासैनो 2-3 चेनेल डिलिट जाखांनानै उनावहाय बिदिनो चेनेल गोदान खुलिफिननानै दा नैबे मनुज दे चेनेलखौहाय खुलिनानै बिथाङा सालायगासिनो दं लोगोफोर। बिराद खस्थ' खालामदों आरोखि ना। दा लोगोफोर बिथाङा लाख लाख खामायनाय बायदि जोंनि बर' हारिनि गेजेरावबो जों खामायनो हागोन ना हाया? हागोन ना हाया कमेन्ट खालामहर लोगोफोर। आंनि थाखाय इम्पसिबोल। बर' हारियावहाय बिदि इउटुबार जानानै माने फैसा खामायनांगौआ, लाख लाख खामायनांगौब्ला इम्पसिबोलखा। हायो ना हाया नोंथांमोना कमेन्ट? आंनि थाखाय हाया, नोंथांमोना कमेन्ट खालाम। आं खोन्थानो बावदों लोगोफोर, बिथांनि चेनेला जाहैबाय टेक चेनेलसो लोगोफोर। ब्लगबो नङा, मिउजिक भिडिअबो नङा, बिनिफ्राय कमेडि भिडिअबो नङा आरोखि ना। माने टेक चेनेलसो। टेक चेनेलखायनो बिथाङा दा बांसिन लाख लाख खामायनो हागासिनो दं आरोखि। बिदिनो ब्लग चेनेल माबा माबिबाबो बिथाङा खामायगौमोन आरो ना। माने टेक चेनेलावहाय जोंहा आर्निंआ बांसिन जायो आरो ना लोगोफोर। एप्स रिभिउ खालामनाय, बिदिनो इउटुबनि सोमोन्दै खोन्थानाय, बिदिनो माबोरै आर्निं खालामो बिनि सोमोन्दै भिडिअ खालामो। बिनिखायनो बिथांनि डलारा बिराद बुरजा जायो मोनसे भिडिअआवनो लोगोफोर। बिथांनि 2 लाख 3 लाख भिउसावनो माने 150-200 डलार जालाबायो आरोखि ना। मोनसे भिडिअआवनो 20,000 30,000 जायोब्ला अब्ला मास मोनसेयाव साननानै नायदो नोङो। मास मोनसेयावहाय नोङो जेनेबा सानसेयावहाय 200 डलार लादो नोङो, होमबा मास मोनसेयावहाय 30 दिनजों 200 डलारजों सानजाबलाय बेसेबां जायो? ओमफ्राय बेखौहाय इण्डियान रुपिसावहाय कनभार्ट खालामलाय बेसेबां जायो? लाख लाख जागोन ना जाया? सासे साख्रि आवलानिबो बांसिन जायो मिथिबायना लोगोफोर। टेक चेनेलनिया आरोखि ना। ब्लग चेनेलफोरखौ बिदिनो सौरभ जोशिमोनहा बिराद बुरजा खामायनो हागोन आरो ना। बिसिना मिलियन भिउस थाङो नालाय। जोंनियावहाय नों ब्लग चेनेल माबा माबि चेनेलफोरखौहाय नोङो मिलियन भिउस थांनाय नुवा। माने मिउजिक भिडिअफोरखौ नुगोन आरो कमेडिफोरखौ नुनो हागौ। कमेडियाबो खम, मिउजिक भिडिअआ थाङो आरोखि ना। दा मालायसो साक्सेस जानानै हिन्जावबो लालायलायबाय, न' बांबो लुबाय, गारि मथरबो माबाबाय फुरा आरोखि ना। जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय
बिराद खम आरोखि ना सापर्ट होनायाबो खम दाबायदियाव जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि मनुज दे बायदि टेक चेनेल खुलिनानै भिडिअ बायदिसिना माबा माबि सोमोन्दै हंगारब्लाबो ओइ मा जाफ्रा मा गुबुननिखौहाय माने सोलोंदों गुबुननिखौनो नुखायो गुबुन हिन्दी चेनेलफ्रावनो नुखायो बिदि भिडिअखौ सानगोन आरोखि ना दा बिदि नङा आरोखि ना माने कपि खालामै बिदि नङा आरो बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि टेक चेनेल थानांगौ आरो ना जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय टेक चेनेला बिराद खम माने बांसिन मिउजिक भिडिअ ब्लग भिडिअ ओमफ्राय माबा माबिफ्रासो बांसिन आरो ना टेक चेनेल खुलिनानै दाबायदियाव बर'फोरनि गेजेरावहाय बेबायदि थांनो हायोब्ला जेनेबा 1 लाख 2 लाख साबसक्राइबारानो जा भिउसआ बिदिनो 10,000 बा 5,000 बा 15,000 बिदि फैब्लाबो लाब दं आरोखि ना मोनसे भिडिअआवनो जेनेबा नों 1,000 भिउसबाबो $1 $2 जालाहैनो नागिरो मिथिबायना बिसिना एड्सआनो आलदाखा आरोखि ना दा लास्टआवहाय आं बेखौनो बुंनो सानदों लोगोफोर मोनसे कुइसन जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि साक्सेसफुल इउटुबार जानो हागोन ना हाया कमेन्ट खालामहर लोगोफोर जानो हायाबा मानो जानो हाया नोंथांमोनहाबोथ' मिथिखागौ जोंनि बर'फोरनि गेजेराव सापर्टआ बिराद खम नङा आरो नोंथांमोनहा बिदि टेक चेनेल भिडिअ खालामबा बर'फोरनिखौ नायगोनसे नायनाय नङा नोंथांमोनहा दा जोंनि बर'फोरनि गेजेरावथ' बेबायदि साक्सेसफुल जानो हाया नालाय लोगोफोर अब्लाबो माने नाजानायनांगौ आरोखि ना माने खस्थ' खालामनांगौ बिथाङाबो खस्थ' खालामनानै दा लाख लाख खामायदों जोंनावथ' लाखखौ खामायनायखौ बाद हो जेनेबा हाजार हाजार खामायनो नाजा आरोखि ना जोंनि बर' इउटुबारफ्राबो फिसा फिसौफ्राबो दानिफ्रायनो नाजा माने लगे माने देरनानै बिदि लाख लाख खामायनो हाया हाजार हाजार खामायनो हाया बयबो माने खस्थ' खालामदों आरोखि ना खस्थ' खालामनानैसो माने लासैनो डेभेलप जालांदों आरोखि ना जौगालांदों माने फार्स्टआवनो भिडिअ हंगारबानो थाखा फैसा मोननांगौ बे नङा आरोखि ना खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो माने जौगालाङो आरोखि ना सोरबा खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबो बोसोरनै बोसोरथाम जानाय दं चेनेल दङ बिथांमोना दासिमबो ग्र' जायाखै अब्लाबो बिथांमोना नाजाबाय था आरोखि ना नोंनि सायाव सोनारो माने नोङो भिडिअ बानायनाया मोजां जायाखैबो जानो हागौ आलदा कन्टेन्टनि सायाव सोलाय नों बिदि भिडिअ बानायनायावहाय नोंनाव भिउस फैयाब्ला कन्टेन्टखौनो आलदा बानायनो सोलों आरोखि ना माने नों ब्लग भिडिअ खालामोब्ला ब्लग भिडिअआवहाय भिउस फैयाब्ला अब्ला नोङो जानाय लोंनायनि भिडिअ खालाम आरो जानाय लोंनायनि भिडिअआवहायबो जुदि भिउस फैयाब्ला अब्ला नोङो मा खालामनो जेनेबा माखासे नलेजफोर होनाय माबाफोर होनाय बिदिनि भिडिअ खालाम आरोखि ना बा मिउजिक भिडिअ बा माने कमेडि भिडिअ खालामनानै हंगारनो नाजा आरोखि ना भिउस फैनायनि थाखाय माने जुदि नोंथांजों बेबो जाया अब्ला नोङो एक्टिभ थानानै लाब गैया इउटुबावहाय आंबो एक्टिभ थाया मानो होनब्ला आंनावबो भिउसआ खम फैयो गोबाङानो माने भिडिअखौ 1 मिनिट 2 मिनिटल' नायो फुलथ' नायखाया जाहैबाय बेथ' सोरनि गोरोन्थि आंनिबो नङा नोंसिनिबो नङा होननायसो जानोसै बे गेजेरावसो थानोसै आरोखि ना दा भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोनहा जोबजासिम नायखाना नायजाया फार्स्टआवल' नायनानै नायसोन हरलायबाय नामा सोरबा फार्स्टआवहाय नायसोननानै बुङोब्ला भिडिअखौ फुल नायनानै नायसोन होनलाङाब्ला मोजां कमेन्ट लिरलाङाब्ला गुदि खिथा नायलाङाब्ला मारै मिथिगोन भिडिअखौ लोगोफोर कमेन्ट खालामहर दे नोंथांमोनहानो दा नोंथांमोनहा मिथिबाय सोरबा मिथिखाबोबो जानो हागौ सोरबा मिथियाबो जानो हागौ बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनै खोन्थाबाय आरोखि ना बर'फोरनि 2 3सोनि साक्सेसफुल इउटुबारनि सोमोन्दै लाबोगोन आं दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला एसेब्लाबो नलेज मोनबाय दा नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो गोसो गोथारै साबस्क्राइब खालामना गालांदो थेंक इउ फर वाचिं बाय लोगोफोर आं दा माने ब्लग भिडिअ लाबोथ'नो हायाखै मानो होनब्ला बाहेरायाव ओंखारैया बिराद गोबाव जाबाय आरोना बाहेरायाव ओंखारबासो आंना भिडिअ बानायनाय जायो बेनिफ्राय आं न'आवहाय भिडिअ खालामनो सानो भिडिअ बानायो एखमबा हंगारो ओमफ्राय भिउसआनो फैया नालाय नोंथांमोनहा नायनो बायो बरिं मोनो ओंखायनो आं खालामनाय जाया आरोखि ना